Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव दा गुड निउज दा फाइनाली आसाम पुलिसाव गोबांथार साख्रि ओंखारबाय बेखौथ' नोंथांमोना मोनथिखाबाय दा गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो खालि पुलिसाल' फैगोन नामा गोबांथार युथ्स आसामनि BTCनि नेगासिनो दङ बेनो जाबाय ट्रास्ट खालामगासिनो दङ आसाम स्टेटखौ मानोना जेरै बाथ्रा होदों ओरैनो साख्रि होगासिनो लाख लाख साख्रि होगासिनो नाथाय BTCआव हाजार हाजार पस्ट ओंखारदों नाथाय दासिमबो रिप्रसेस गैया एबा गोदोलांगासिनो दं बेबादि गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ दा आसाम पुलिसा मा फैखो नोंथांमोना दा भिडिअ नुखाबाय दा गोबांथार कमेन्ट्स आरो डिमान्ड खालामगासिनो दङ बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्डनि सायाव नाथाय फरेस्टआव भेकेन्सि फैबाय आरो ड्राइभारा फैग्रोबाय ग्रेड 3 ग्रेड 4 फैबावसिगोन बेनि सायाव जोङो कभार खालामगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां नायलांजोब हानायसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट सरकारि साख्रि गभर्नमेन्ट स्किमनि सायाव भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांनो अफिशियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइट आसाम पुलिसनियाव फैनाय लोगो लोगो गुड निउज बेनो नोंथांमोननि कनस्टेबलनिफ्राय लानानै SI लेभेलसिम फैबाय नोंथांमोना प्लास ग्रेड 4 फैबाय मैयानि भिडिअ होखाजोब्बाय नोंथांमोना नायदो दा बेनि गेजेराव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो फरेस्टआव भेकेन्सि फैगोन ना फैया बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 1 थांनाय BTCनि बादि आरो लोगोसे फरेस्ट गार्ड थ' नोंथांमोननि फरेस्ट गार्ड थ' बेबो नोंथांमोना फैगोन ना फैया दा नोंथांमोना मोनगोन 100% दा बावैनो अफिशियेल नटिस फैसिगोन आरो बे अफिशियेल नटिसआ बबेयाव फैगोन होनोब्ला नैबे SLPRBनि अफिशियेल वेबसाइटआ बेयावनो फैगोन मानोना बिनि फिजिकेल टेस्टखौ बा इन्टारभिउखौहाय आसाम पुलिसानो खालामो बेखायनो प्रेक्टिस खालामबाय थादो दा फरेस्टनि फिजिकेल टेस्टआ एक्सट्रा जागोन जेराव खारनाय आरो थाबायनाय प्लास रिटेन एग्जामिनेसन आरो भाइभा टेस्ट दङ दा बेखायनो फंबाय बिनानावमोना गोबां कमेन्ट्स खालामदों जे फरेस्टआव गैयाब्लाबो 2000निफ्राय लानानै 3000नि खाथियाव पस्टआ फैगोन गासैखौबो लानानै नाथाय ड्राइभारा फैग्रोखाबाय जाय नोंथांमोना ड्राइभाराव एप्लाइ खालामनो सानदों बैसोआ 18निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि बर' हारिया एबा STफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन अके बेनिफ्राय ड्राइभार फैबाय आसाम पुलिसनि आन्डाराव बेनिफ्राय कनस्टेबल SI कामान्ड' गोबांथार फैबाय नाथाय पस्टआ खम जेराव आरोबाव जाय नोंथांमोना क्लास 6ल' पास अके क्लास 6निफ्राय HS पास दङ नैबे साफाय कर्मचारियाव इलिजिबल जागोन नोंथांमोना बेयाव खुनु एग्जाम गैया खालि स्किल टेस्ट लागोन बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट साख्रि सेलेरिया जोबोर मोजां बेनो जाबाय 2000निफ्राय जागायनानै अके बेनिफ्राय 52,000सिम नोंथांमोना सेलेरि मोनगोन आरो जेब्ला 8 पे कमिसन जागोन अब्ला बेनि बेथना बारायबावगोन गासैबो पस्टनानो गासैबो साख्रि मावग्रायानो जानुवारि दाननिफ्राय एबा फाइनान्सियेल इयार मार्च एप्रिलनिफ्राय नोंथांमोना मोजां खबरखौ मोननो थांगासिनो दङ अके थ' बेखिनिखौ आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय दानि आरोबाव नेक्स्ट ओरैबायदि टारगेट लादों सरकारा 2 लाख सरकारि साख्रि होनो थांखि लादों जेराव 1,41,000 थांखाबाय बिनि गेजेराव जों नायोब्ला आरोबाव आपकामिं हमना ला 50,000निफ्राय हमना ला बेखिनि पस्टआ फैबावनाय चान्सआ दङ दा सिमा फोसावखाबाय बेनो जाबाय ADRE 3.0 फैसिगोन ADREनि एपइन्टमेन्ट लेटारा जानुवारियाव मोनगोन बिनि उनाव लोगो लोगोनो नोंथांमोना 3.0 एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयावबो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामबा जायनि माने नोंथांमोना क्लास 8 पास दङ नैबे क्लास 8 पास दङ नोंथांमोना ग्रेड 4 पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो HSLC बेबो ग्रेड 4 एप्लाइ खालामनो हागोन आरो HS पास बेबो ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हागोन गैयाब्लाबो टटेल 5,000नि खाथियाव ग्रेड 4 स्टाफआ थागोन अके देन बेनिफ्राय ग्रेड 3 स' ग्रेड 3 आव नोंथांमोना जायनाखि HS पास दङ नोंथांमोना खालामनो हागोन आरो डिग्री पासआबो ग्रेड 3 पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेयाव गैयाब्लाबो 6,000नि बारा पस्टआ थागोन दा सर्सआव मोननाय बादिबा अलमस्ट ADRE 3.0 आव जानुवारियाव 10,000नि खाथियाव पस्टआ दङ दा बेखायनो नोंथांमोना गोसो होदो फरायखादो टाइमा बारा गोबाव गैला मानोना आसाम बिधान सभा इलेक्सना एप्रिल आरो मेयाव दङ बिनि सिगां फिन खनसेबाव आसामाव साख्रि होगोन आरो बेल' नङा बेनो जाबाय नोंथांमोननि हेल्थ डिपार्टमेन्टआव बेखौथ' मिथिखाबाय 22 डिसेम्बराव नैबे दानि 22 डिसेम्बराव एपइन्टमेन्ट लेटारखौ 2,000नि खाथियाव केन्डिडेट्सआ बेखौ मोननो थांगासिनो जेराव टेक्निकेल नन टेक्निकेल स्टाफ नार्सखौ लानानै आरो बे जोबनाय लोगो लोगोनो जानुवारि दानाव DMEनि ग्रेड 4 पस्टआ एप्लाइ जागोन आरो लोगोसे ग्रेड 3 पस्टआ एप्लाइ जागोन आरो दाखालिबो जाखांखाबाय DHS आव 193 पस्टआ बिनि आनजादा जानुवारि 2nd सप्तानिफ्राय जागायगोन आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलाव बिदिनो नोंथांमोना एप्रिल मेनि सिगां बेयावबो साख्रि मोनगोन दा बेखायनो गोबांथार
नार्भास जानायखौ नुनो मोनदों कमेन्ट सेक्सनाव जे सिभिल जब फैगोन ना फैया खालि डिफेन्सनि एबा आसाम पुलिसनिल' फैगासिनो दं होननानै न' बेबादि नङा दाबावैनो एडिआरइआव आरो लोगोसे हेल्थआव आरो लोगोसे टेटआव गोदान साख्रि फैगासिनो दङ आरो टेटआवबो एलपि इउपिआव एक्सट्रा पस्ट फैगोन 5000नि खाथियाव बेनो जाबाय आसाम स्टेटआव दा बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जाबाय था टेनसन लानाङा फरायबाय था नाथाय बेल' जे दुखुनि बाथ्राया जोंनि बिटिसि काउन्सिलाव टेटनि आरो लोगोसे ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि फाइनाल लिस्टखौ दासिमबो होनो हायासै मानोना गोबां बेले बेजे जाना थांबाय दासिमबो होनो हायासै नाथाय फरेस्ट आरो बिसिडिसिआवल' होनो हाबाय साख्रिखौ आरो बिथांमोना फरेस्टआ सेलारि हाबाय डिभिजन वाइसआव आरो बिसिडिसिआबो दाबावैनो सेलारिया मोननो थांगासिनो दङ बारा गोबाव गैला दा जियानो जा नेक्स्ट लेभेलाव बिटिसिआ ग्रेड 3 आरो ग्रेड 4खौ जाहाथे रिप्रसेस खालामो मानोना गोबां जों इयुथ्सआ बिटिसि जिनोखि इलेक्सन फैगासिनो आसामनि एमएलए इलेक्सन बिनि सिगां साख्रि मोनजानो लुबैदों मानोना इलेक्सना गोबां माने हेल्पफुल जागोन जुदि गभर्नमेन्ट जब इयुथ्सनो जुदि होमारोब्ला बेनो जाबाय अलमस्ट बेनो जाबाय 2000नि खाथियाव पस्टार दङ एबा 3000 लाबाय टेटखौ लानानै जुदि बेखिनिखौ इयुथ्सखौ जुदि एंगेज खालामनो हायोब्ला जोबोर मोजां जागोन जोंनि इयुथ्सनि थाखाय दा बेनो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बेलेग जब एबा गुबुन जब फैगोन ना फैया होननानै दा बेखिनिखौ नोंथांमोना खोन्थाग्रोबाय आरो नेक्स्ट लेभेलाव लासै नोंथांमोना स्पेशल भिडिअ पस्ट वाइसआवहाय मोनलांबाय थागोन